मेरे ऊपर वीडियो बनाया भाई, गाली देके सबसे बड़ा गलती कर लिया, तो तेरा रिप्लाई मैं यूट्यूब पे ही दूंगा, रिप्लाई आएगा ठीक है। हेरो प्लेन हेरो ओय गाहामदा दलरक सोंथिनि हिंके सिगां बिउटि दे बर्मानो नागारमा सानलायनाय तांगो हिंके अबनिसाय सिगांनि भिडिअ जे सों बिउटि होनै दंलायमानि आ एकाउन्ट जया होनमानि आबो फेक एकाउन्ट होनै साविमानखा कमेन्ट रगबो गोबांमा बरगरगनो सागातै आं साकसाकबो साविमानखाता नरक वानसुक लाइति खोना एन्थर दमकि रग रजाक खोना आम बागैनो ताबो किरिजागै नागारमा सानना नै आमो हाया दलरक लैखुमु दमकि मुसुक बुसलै दमकि आमरक सों साइमाया हायादा आनि जायाबा जाया नमा गसि सिनायब्लाना आ एकाउन्ट थोंनाय लैखु राजाक नं हाइमा दंग आं ताबुक तांगो हिंके बिनि बागै आं जेफ्रु भिडिअ खायो आफ्रुनि सिमि हिंके ताइ बसे कलेब रक खाइ फुनुक सिउ हिंके बाबुजि थांगाता आं आ एकाउन्ट थोंनाय अ मुसुक बुसलैनो ताइके बया हनै आबनो नागारसिदि सोंनो बिउटि बोरै गाहाम नों बुजि खोना आनि कगनो सरि दो हामदि दलरक दिनिनि भिडिअ साबोनि बागै आबोतो नरक सावि मानबाय खोना दिनिनि भिडिअ बेलायनो मारंनाय कखे आबनो हुंके फाइदि ताबुक दलरक ओ एलेक्स फालतू आनो ताम हिनका नाइना बुखाग वाइसाबाय थांलायसिनो मेरे ऊपर वीडियो बनाया भाई, गाली देके सबसे बड़ा गलती कर लिया ठीक है। दलरक नाइदि काबजाक सेब्लाबोबा मकलो नाइदि आं चालाक साया काब बायद्रब रक भिडिअ खाइनानि लाचिजा गिया दा हिनुबो आ कोनसिनि ककथाइ रक बाया थुकसे मा थैयो हुंके खांग्राय रक बा कापसि नाइनो मैं गाली नहीं देता किसी को और किसी के साथ मेरे को झगड़ा वगैरह करना यार मेरे को बिल्कुल अच्छा नहीं लगता। केबो बाय वाला छुलाइं मा रक बो चाजा गिया फु आबो सेबो तै ताम साखना दी पर तूने गाली देके मेरे ऊपर भाई सबसे बड़ा गलती कर लिया, तो तेरा रिप्लाई मैं यूट्यूब पे ही दूंगा। आं गाली रमा सिमिनो आनि बेलायनो चालिया फु आसुक से बोके बोबाय वाला छुलाइं ना मुसुं या हंके आं गाली दारो सराय दारो बिनि बिसना उदा खिवेरो बो सिरिं सिरिं तंखामु कखे बो आनि यांतै बरगरक बाय सिनि जागना मुसुं जागबला खुनजुओ तक्रां बाय बुरुब मा हायके खिक्रगो यंफाक बाय बुरुब जागना मुसुं तंखाता बो आं बाय तै दलरक ताम खाइ कक सातिमा स्टाइल हिनु बिने आबो पर तूने गाली देके मेरे ऊपर भाई सबसे बड़ा गलती कर लिया। सबसे बड़ा गलती कर दिया ओ सा फोफां मानि बेलाय लाइ कुकनियाबला नाताम नों कक सातदै दा खुपै लिगं जाक दं वाक बुकुर हिंके काइसा मुइ बतै हिंके फुख्रिनि हाय जामा बायनो बयनो खेमांसो दिया खाइसे होनै सानाय रक दातै इंसि तो तेरा रिप्लाई मैं यूट्यूब पे ही दूंगा। निनि ओ रिप्लाई हिनमानो बो खोनाना काइसुक का आं कतक सरिसे थैना मुजों सिउ तो तेरा रिप्लाई मैं यूट्यूब पे ही दूंगा। मेरा मेन चैनल पे जिसपे 2,94,000 सब्सक्राइबर है उस पे तेरा रिप्लाई आएगा ठीक है। हाँ ठीक है रेडी हाय रेडी रिप्लाई आनो बिको तै बफुर रिसिना आं बाना सिंजाकसे रिप्लाई रेना हनै मांनो बानि बागै गायनि गायथाम भिडिअ सनाम पाइखा आसुक बाय सिंजागिया खु बयनो बायना सारगानि बागैबो तै बो बिनि यूट्यूब नि सब्सक्राइबर बसुकसे हिनसा कामु मेरा मेन चैनल पे जिसपे 2,94,000 सब्सक्राइबर है 2,94,000 फु बिको मोबा 2,93,000 सेबलासा एक सेकेंड बायनो निनि 1k सब्सक्राइबर कमी थांका ओ आबो आनि भिडिअ नि थामलेल थेफाय भिडिअ सनाम मा बागै सेंना आनि मुंनो ना खेनिनि चैनल डिलीट इंफानो मानो हुंके मेरा मेन चैनल पे जिसपे 2,94,000 सब्सक्राइबर है तै ताम खासानि आसुक सब्सक्राइबर तंखे कथै सब्सक्राइबर रगनो सिखुमु तंसा फुइना दाजु सेंगारि से फुरना नाय तंखा ताबुक बो जेराय रक खाय तोरजाक तंखु मेरे फॉलोअर्स में से किसको सबसे अच्छा गाली आता है कमेंट करो, किसको सबसे अच्छा गाली आता है इको कापना नीचे से सेंजाउखा ओ सिगांनि भिडिअ बिनि बागै थाइजा थानि कक सावै रजागै ताबुक आंसे जालामानि तंसिउ हाय रे ता काप दे आं बान्दिना रग रोंयासे आसुक बायसे बिनि हालात महायं थांगा हंके बिनि बागै मां आं भिडिअ खाइ तंखे बनोबा लामा रगसे बेरायजाक नुगानो कबरंगै हाइपानो बजे केचेन गसिया साक खि कुप्रुया साक आंनानो खुलुमो आनो याकारि सिदि हिनजागिया साकले आं बखासे खाइनायदा दल रग रेप समगो तंगु साना नांयानो हाइपानो सिगां बुकु मुति हायंनाय बोरैनो नायलायग्राना दल रक नरकनि बागै थोंजागनाय तुबै फाइकिया मनो थोंना सिगां नों निनि फोन नाम्बार बाय खुलकना नांनाय खुलक हंके न नरक 41 रां माननाय थोंना मुसुंका हंके देपेक्रेप सनो ते कमेन्ट न बिनि नाजागनाय लामा तंगु आयं तै थांगै ना ओइ निनि फुनो थोंदि तै मनो थोंनानि बेलाय खेनो कलाय जेबा मुंसा केबे मुं रक फाइकिया हंके नों बरक बाय गोरों मानो टेलिग्राम तै हायाके जीमेल सपोर्ट तै रक फानो आकन फाइदि ताबुक आं थोंमा नायदि खोनादि ताबुक आं ड्रागनो 100 रां चालक नायदो नों टाइगारो फानो रां चालक देनि इच्छा इको मान खोनाबला आंनो इ हाइके न थोंनानि मनो फाइदि ताबुक तैवाइसा थोंलायनाय आं साइमानो नरक वाइसा थोंमा बाय बर' तैवाइसा थोंना नांनाय हाय होय हिननायानो ताबुक हंके आं टाइगारो 500 रां चालक नायनाय आबो वाइसा मो वाइसा ताम साइमान मानै फानो मानो हायादा इको आंनो मानजाउ खाकपाल आंनो नुखोनाबला इ हाइके थोंगै मानो दलरक नरक बो नरक आं ताबुक फुनुकनाय थासिंगो बसुक रां दंमानि तै ताबुक बसुक ओंखा थासिंगो 41 टाका दंमानि ताबुक 1800 ओंखानाबला तै अरो वाना नानांया नरक 24 घन्टा कास्टमार सार्भिस माननाय हिंके तामसा थोंना मुसुंखा हंके आं जे तासिं सिगां सायदा आं तै नरक थांगै नायदि हामबाय हेलो Anthor हाय मुति बुकुं तंखुदि ओइ बाय निलिमा नरकनि 14 गुस्ति न तुबुय हाय हिनपाइला हाय
Hello Anthor nang na Alex ta roast soido Alex kiri game loss soide ulta nangi loss soido nang Alex ta kari gino roast soido issue khangde ko nang nangi level ga Alex ki level ga patan change magi subscribers cam jam magi nang na cam di ko 정뽕멍 성동공원 시바꿔서 앙레 규모 시규모 무슨 무슨 쇠니 레이거서 땀노 사위 동보 부지말리 앙레 헬로 엔토 힌마노 가르 마니푸리 꼭당카 dulaga na magi video shaido adi game hare ma Alex ki followers na na dum reply pijani Alex na su magi Instagram ID da video post toy dulaga nang nangi story da ina I'm just waiting 앙아니 인스타 스토리 워 르마블라 I'm waiting 흐느야 프로 nang wait to reply nang dum phang jani 노노보 피옥양 와이샤바이 랩 송크라디 크나디 요 크나디 비니 동완니노 코록사 부마마토이 부파 그리시니 따모 아슥 보노 사톡 살사 부파 사뭉니 노고 다티파이야 브슬라 비익노 쪼콕쪼콕 카이마누카 졸리마빠야 응의 무상야 르이쿠라이르카 브슬라 갑수카 앞으로니 시미케 뭉보 비니 르이쿠라작 데스니 아주다 볼라 응탄가 비니 마토이 보사코 플롱 응의 카리탄가 능테이 파노 앙레 메라미스록 사나이 자자 대고 왁독 분체 베르마 게지 빠이자나이 게젠 고시야 삭미니 폴라노 앙레 산티르야 쿠포이 문암니니 살부수보 능레 키작야 능하이 똑하부사록로 앙레 기리작나이 자리야 부마로 나나이록 돌록 보록 꼭해 자체 함야 니니 펜스록 그방마 똥의 파노 아니 코록사 돌노노 보록 빠야 아노 함작의 마야니는 무수부슬리노 로기르나이 버스강고 만자기노노 앙피kungo 아북 타이니 타이레르나이 니니 무티 부쿵 하잉마 바기노 능레슬라 만자야나 대샤니 바기 샤나스강 완촉데 시박 마이롬 가기야 गाइस मैं त्रिपुरा का सबसे बड़ा यूट्यूबर हूँ आनी वीडियो नि थंबनेल थेपा ओइ 99 के प्लस व्यूज फाइजाक खाबला ते बरो याकार सिनाइबो गाइस मैं त्रिपुरा का सबसे बड़ा यूट्यूबर हूँ आनी मेन्द्रा फुई नों त्रिपुरानि जतनि साइ कतर यूट्यूबार नों त्रिपुरानि जतनि सोलाय कतर बोसोलै कतरसे ब त्रिपुरानि जतनि साइ कतर यूट्यूबार ले हिनो बिनि चेनेल नि मुंसे सोंगै दंबायो बनो केबो सिनिनाय सेकरै बिनि 3 लाख कातदै सब्सक्राइबार ले हिनो बनो नायनाय सेकरै बिनि चेनेल से कथै हंके आमबा गइनो बो आनो रिप्लाय रेना हनै सावो बिनि चेनेल न तै साम थांना बागै सिया हाइमा तंजाकना न 3 something million सब्सक्राइबर है मेरा चैनल पे 빠 따보 근게 락니세 와이샤베 밀리언오 세 소그시포 비니 सबस्क्राइबार आं बाय हिनजागै कबर नंथांगाबो बट मैं पूरा नहीं बता रहा कि आप पहचान जाओ पहचान जाओ रो फुयांग खेबो आबो जान जाओ ने हिंदी माता कोक से साना रंगिया काम के बोरै न थांगाबो एक चीज दिखाता हूँ मेरा घर एकदम बिखरा पड़ा है आज इसको एकदम ठीक करेंगे आबो त्रिपुरा ग्रामीण बैंक नि लोन नावै बंधन नि लोन नावै नक किसा सोनामजामानि न सासुकाबो आ किसा मिसा उंग्लोगो वालपेपर थेपामानि न नायथुकजाक सुकाबो बो saksak गोनांजाक सुकाताबुक आं जेंजाक मानि हिंके बनो बो दालाय सामुं रकसे खायगोन आं बागिनो बो रना रिप्लाय रना हनै मां बिको ताबुक बो साइटों को रिप्लाय रना हनै रदी ना सिंजाक न आं बहुत ही खतरनाक रोज वीडियो आने वाला उस साथ में एक रैप भी आ सकता है ताबुक हुंके बो इंस्टाग्राम रोगो गे हंजागै रोस्टार सें थांसिनाफु रोज फाइटिनाफु रेप संगुफु ओ सोरंजाव खाताना नि तै साबनि सोरंनासा द आबनो आंगना सिंजाक न ता हाया दा दलरक आबनो आंगना सिंगि दंमानि फास फाइलि आंगे जेफ्रु फाइनाय नों बो तै सामान जाव नायता आं बो बाहायके रनाया फ्रुके नाय तंदे आबनो हुंके दलरक नरक सपोर्ट खाय तंदे लगिरि तंदे न तै तिनिन भिडियो अमसक नंग सिनाय तांगे हिंके तै साजाकनाय करिखा आं बनो बखरक तुंरुना बागि सम भिडियो खायो नुकथुं ताइबो थै गाजाकथुं आफ्रुके रोलायनाय हायादा आबनो हुंके तिनिन बागि अमसक न भिडियो जाजाखांके लाइक रेडी नरक जे रोमानसाक रेडी आं तिनिन एम नारग्लिया सक भिडियो सिकनदां खाना तामखा आबो आं एडिट खायपाय माने यागुलो सायमानाय हायादा आइपन आं किसा भिडियो सिकन भिडियो बारा नंजागै मा तंखा तै दलरक बाय शेयर रक खायलायदि तांगे हिंके साबो बेसि मार नायलाय नता हायादा तै चेनेल नो कताल फाइनाय रक हिंके ओ फाइट नो नायना मुचुं हुंके नरक चेनेल नो सब्सक्राइब खायदि सब्सक्राइब खायाव इता थांनि सब्सक्राइब खायदि आबनो हुंके मालाय लायफिनाय कताल भिडियो थांगा दो दलरक बाय तिप्रासा आइ ब्लग थुं दातिनो मालायनाय दातिनो पगै थांगा सानानि